Hi friend, दायो जों दंफैयो जुमदुवार। दा जाय नुथायखौ नुदों नोंथांमोनहा बे जुमदुवारनि दालां। स' नायनो हागोन नोंथांमोनहा जुमदुवारनि सिनारिखौ। बेनो जुमदुवारनि नुथाय। जाय मानसिफ्रा दै सेग्राफोर माने पिकनिक जानो फैयो बेवहायनो। बालाबारि। नोंसोर बुजियालै सेंग्राफोरनो ओरै बारलांबाय थाखानांगौ सेंग्राफोर। आं रायज्लायदोंसो र'। मा जाखो? हाय फ्रेन्ड, जाय नुथायखौ नुदों नोंथांमोनहा बे जुमदुवारनि सिनारि। ओरै गासिबो नायना लादो। स' दायो थाबायनि ससे। बिराद इन्टारेस्टबो मोनो आरो लोगोसे बिराद गिनायबो फैयो। थेवबो नाजादों खुनुरुखुम थाबाय थायो। नोंथांमोना दि बुंबाय थायोना संकस जुमदुवार होननानै दा नायनानै लादो नोंथांमोना ओरै जुमदुवारनि जेनाखि संकस दै बेखौहाय।